जिब्रैनं चिरां दुवारनि केन्डिडेट बिथांनि आरो এটা आर'नाइ गैया आर'नाइ गोनां मोनसे तुलिल आरो এটা आर'नाइ गैया आर'नाइ गोनां मोनसे दिनै नैबे 8 नं दतमा जि समष्टि बे समष्टियाव फैनानै आं ओरैबायदि मोनसे फिल खालामदों जेन' जे बिटिसिआव दिनै जि परिबर्तननि दोहौ फैबाय दङ बे दोहौआ नैबे दतमा समष्टिनिफ्रायनो जालांदों होननानैसो आं बुंनो लुबैदों दिनै बेवहाय अखा हानाय बोथोरावबो हाजार हाजार सुबुङा बाहागो लादों आरो दिनै जोङो रोखा जाखादों नैबे दतमा समष्टिनिफ्राय जोमै औवारि बिथांनि देरहानाया दिनैनि दिनावहाय रोखा जाबाय 100%। नोंथांमोननिफ्राय इउपिपिएल हानजानिफ्राय पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा जे इउपिपिएलनिफ्राय ओंखारलांबाय नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे खहा जागोन नामा? प्रथमे মই কওঁ যে পৃথ্বীৰাজ যিটো নাৰায়ণ দেৱ এখেতে এজন সৰু ল'ৰা এতিয়াও মিচিউৰ হোৱা নাই তাৰপিছত এখেতে এজন মানসিকভাৱে অসুস্থ ব্যক্তি এখেতে যি চলন পৰণ আচাৰ বিচাৰ এইটো দেখি পালে মানে আমি ভাবিবলৈ বাধ্য হৈছে যে এখেতে এজন এবনৰ্মেল মানুহ এখেতে কি সময়ত কি কথা ক'ব লাগে কি কাম কৰিব লাগে সি নিজে নাজানে গতিকে সি যি দলতে নাথাকক কিয় সি দলৰ বাবে এখেতে বিপদজনক গতিকে আমি সময় থাকোঁতে পৃথ্বীৰাজক আমি ৰিলিজ দিছোঁ সন্মানকাৰে গতিকে আমাৰ এইটো ইউপিপিএল দলত তাৰ যিটো আমি নিজে যিহেতু আমি ৰিলিজ দিছে ইয়াৰ কোনো ক্ষতি হোৱাৰ কোনো কথাই নাহে दिनैनि समाव अनजलि दैमारि बिथाङा इउपिपिएल हानजानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ गोबां अपप्रचार खालामबाय दं बे समाव नोंथाङा मा बुंगोन? जायखिजाया अनजालि दैमारि बायदेवा जोंनि नलेजाव मोनथिखानायाव बिथाङा गिबिनिफ्रायनो बिपिएफखामोन खिन्थु गेजेराव बिपिएफनि जि निति आदर्श बेखौ गाज्रि मोननानै बिथाङा इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावदों थांनाय एमपि इलेक्शनाव आरो बे समावहाय बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सासे जातिद्रही जोलैनि हांगार सासे सुखिदार बेबायदि खोथा बुंदों दा गतिके दिनैनि दिनाव अनजालि दैमारि जितु आब'आ जे बिपिएफ दोलोआव थांबाय दा बेखौ जों बुंनो हाया जे बिथाङा बिपिएफनि निति आदर्शखौ मोजां मोननानै थांदों जों बेखौ मालाबाबो बुंनो हाया आरो जुदि बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सुखिदार होननानै सानदोंब्ला दिनैनि दिनाव बिथाङा सासे एनफिलिट सुखिदारनि सिङाव सुखिदारि खामानि मावनो थांदों दा गतिके बिथांनि दिनै बिपिएफ दोलोआव थांनायखौ रायजो राजाफ्रा मोनसे दिनै बिपिएफ दोलोआव थानानै जिखिनि खोथा बुंबाय दं बेखौ नुनानै सोमोनांनाय मोनदों खारन बिथाङा मोनसे समाव गेजेराव इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनानै हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ हानजाखौ जेरैबायदि रायदोंमोन दिनै बिथाङा नै माबायाव बिपिएफआव थांफिननानै जिखिनि खोथा बुंबाय दङ बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा आसलते दुखु मोनदों आरो बिथांनि सायाव बोरेबनाय खुद्रिनायखौ दिन्थिदों दा ओंखायनो जों बुंनो नांगोन जे बिथाङा निस्सय गावनि माबा मोनसे सार्थखौ पुरन खालामनो थाखाय बिथाङा दिनैनि दिनावहाय बिपिएफ दोलोआव हाबहैदों। नोंथाङा सासे स्टार केम्पेइनार हिसाबै दिनैनि दिनाव बिटिसिआव मोनबेसे सिटआव देरहागोन आखा दं नोंथांमोना? बेखौ सिगाङावबो बुंखांबाय दिनै दुलाराय बिटिसिआवनो मोनसे परिबर्तन लुबैदों मोनसे सोलायनायखौ लुबैदों गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी जेसेबांखिनि दङ दिनै बिटिसि ओनसोलाव बे बिटिसि ओनसोलाव दिनै मोनसे परिबर्तनखौ लुबैदों दा बिटिसिआव माने गोजोन खौसेथि लाबोनानै बयबो समानै जौगालांनायनि मोनसे खोथाखौ सिन्था खालामनानै बिटिसिआव मोनसे गोदान सरकार आरो गोग्गो सरकार लाबोनायनि बयबो सिन्था खालामदों आरो दिनै बे बिटिसि ओनसोलाव बिराद गिदिर मोनसे सोलायनांगौनि परिबर्तननि मोनसे दोहौआ फैदों आरो गुबुन गुबुन समष्टिफ्राव जोङो बेरायनानै मोननाय जोंनि नलेजजों दिनैनि दिनाव जों बेखौ बुंनो हायो जे इउपिपिएल दोला 27टानिफ्राय 30टा समष्टियाव देरहानानै सरकार खुंनो थांबाय दङ। वेलफेयार काउन्सिल BKWC बेखौ होबथानायल' नङा बिपिएफआ कमप्लिटलि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौनो डिनाय खालामखालायनो एक्सेप्ट खालामनो थाखाय गतिके बे बाथ्राया खिन्थु थोंजोङै रोखा जाबाय बिथांमोना जे BKWCखौ होबथानायजों लोगोसे समस्त जोंनि आसामनि दुलाराय मुलुगनि जोंनि बर'फोरनि जौगाथायनि जे बेरेखा बे बाथ्राखौ बिथांमोना 3 अक्ट'आवनो प्रमान होखाबाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो जा मोनदों बे दफाफोरा जोंनि थाखाय मोनसे जौगालु समजों गोरोबनो हानाय मोनसे फिथाइ बेखौ जों बयबो मिथिखागौ जों नंखायनो बेखौनो खावलायदों जोंनि दुलाराय बिटिआर हालामनि बर'ल' नङा गासैबो जाति जनगोष्ठीखौ बेखौसो खावलायदों जोङो फैगौ समफोराव
जोंहा मोनसे 5 इयार प्लान लादों बे 5 इयार प्लाननि गेजेरजों जोङो कमप्लिटलि जौगाथायनि मोनसे मिजिंजों 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो होनो नागिरदों मानोना 5 लाख मानसिखौ जोङो जेब्ला थांना थानायनि राहा लामा होनो हागोन होमब्ला जोङो आनादार 15 लाख मानसिफोरखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोङो इनभल्भ खालामनानै जोंनि बिटिआर हालामखौ जे जों इक'नमिकेलि जौगाहोनो हागोन बेफोरबायदि 5 इयार प्लान जायखौ जोङो सर्ट टार्म प्लान होननानै बुङो बे प्लाननि गेजेरजों जों जौगानायनि हाबाफारिखौ मावनो नागिरदों बिनिखायनो जोङो रायजो राजाखौ खावलायदों जोंनि जा थांखि बे थांखिया गासैबो रायजो राजानि जौगाथायनिनो आरो रायजो राजानि लुबैनायनो बेवहाय जोङो ज' जाजाय जेरै आखाइ हमनानै आवगायलांनो नागिरदों बेखौ मावफुंनायनिबो मोनसे जोङो सम जानानै फैदों नैरोजा 8 मायथाइयाव जोंनि बर'नि सिनस्रि आफाद बर' साहित्य सभाया उदालगुरि सेसननि गेजेरजों आं एक्जेक्टलि सेसन आरो इयारा गोसोआव गैया आंनि आन्दाजावहाय उदालगुरि सेसन खिन्थु इयारा 2008 जानांगौ बेवहाय मोनसे माबा लादोंमोन मा होनो थांखि लादोंमोन माने थांखिया ओरैबायदिमोन बे समाव कंग्रेस गभर्नमेन्टमोन नङा होमबा कंग्रेस गभर्नमेन्टनि टाइमावहाय हिमन्त बिश्व शर्मायानो बिथाङाबो इडुकेसन मिनिस्टारमोन बे टाइमाव हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनो मोनसे बाथ्रा होनदोंमोन जोङो बर'फोरनो सेपारेट डाइरेक्टरेटखौ होनाय जागोन नाथाय गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि रावफोरजों सोमोन्दो थानाय मा होनो हारिफोरखौ दाजाबदेरनानै जोङो बड' सेपारेट डाइरेक्टरेट अफ बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस होननानै मख'नाय जादोंमोन आरो बेखौनो दिनै जोंनि 3थि बर' एकर्डनि दफानि गेजेरजों जोङो मोनफुंनो थांबाय आरो बेखौथ' जोङो बरायनांगोन दिनै सोरबाया बरायदों बराया बेखौ जोंहा बुंनांगौ गैया बे जोंनि बर' माहारिनि लाबालाबनि मोनसे सिन आरो बे मोनसे स्टेप जौगानायनि मोनसे सिनखा बियो आंथ' साहित्य सभानि सासे सोद्रोमा नङा जाहैबाय बे बेलायाव आं बुंनो हाया हयथ' बिथांमोना प्रिपेयार खालामबाय दङ खोमा मोनसे ड्राफ्टिं खालामबाय दं खोमा माबोरै बे बाथ्राखौ वेलकाम बानायगोन मागोन बे बिथांमोननि खोन्थासै